खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै 8 जुलाइ 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। नोंथांनि जायखिजाया गोजाम बेरामफोरा दिनै नोंथांखौ दुखु होनो हागौ, जायनि जाहोनाव नोंथाङा देहा फाहामसालियाव थांनांनो हागौ आरो गोबां रां बाहायनांनो हागौ। वृषभ राशि। दिनै रां खहा जानो हागौ, बेनिखायनो नोंथाङा ट्रेन्जेकसन खालामनाय एबा जायखिजाया खाख्रियाव सागान होनाय समाव सांग्रां थानांगौ। मिथुन राशि। मोनसे मुलाम्फा गोनां सान आरो नोंथाङा गोबाव सम लोमजानायनिफ्राय रैखा मोननो हागोन। सासे गोजाम लोगोआ दिनै नोंनाव राङारि हेफाजाब बिनो हागौ। कर्क राशि। दिनै नोंथांनाव गोबां बिबांनि रां थागोन आरो बेजों लोगोसे गोसोनि सुखु फैगोन। नोंथाङा लोगोफोरनि गेजेरजोंबो गोनांथार सोमोन्दो लाखिगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि मोजां मोनग्राजों सम हगारनो हागोन। सिंह राशि। बावैसोनि जाथायफोरजों नोंथांनि गोसोआ गोजोन गैयै जागोन। नोंथाङा जायखिजाया राङारि खहाजों भुगिनांनो हागौ, जाय गासै सानखौ गाज्रि खालामनो हागौ। कन्या राशि। दिनै नोंथाङा गावनि फंबाय एबा बिनानावनि मददजों मुलाम्फा मोननो हागौ। गावनि जिउ लोगोरिजों नोंथांनि सोमोन्दोआरि फोरमायथिखौ फोसावनायनि मोजां सान। तुला राशि। गावनि जिउ लोगोरिजों साबसिन बुजिलायनाया न'आव खुसि, गोजोन आरो जौगानाय लाबोयो। दिनै नोंथाङा बे गासै खामानिफोरखौ मावनो लुबैयो जायखौ नोंथाङा नोंथांनि उन्दै समाव मोजां मोनोमोन। वृश्चिक राशि। सासे लोगोनि जोंलारि लामा दिन्थिनाया नोंथांखौ नोंथांनि सावस्रिखौ साबसिन खालामनो थाखाय थुलुंगा होगोन। गावनि खरसाखौ सामलायनो नाजा आरो दिनै खालि गोनांथार बेसादफोरखौल' बाय। धनु राशि। जायखिजाया समावनो रांनि गोनांथि जानो हागौ, बेनिखायनो नोंथांनि रांखान्थिनि सानथांखि बानाय आरो दानो जेसेबां हायो एसेबां रां दोनथुमनो जागायजेन। गोदान हाबा मावनाया मिजिंथिनायनिफ्राय बाङाइ जागोन। मकर राशि। जुदि नोंथाङा दिनै बे जिरादफोराव रां बाहायो जायखौ नोंथाङा हरखाबै नाङा, अब्ला नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिखौ दुखु होगोन। कुम्भ राशि। फालांगियारिफोरनि थाखाय मोजां सान। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि अननायजों गावनि जिउनि गासैबो दुखु खस्थ'फोरखौ बावगोन। मीन राशि। रांजों सोमोन्दो थानाय बाथ्राफोरखौ लानानै दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों नांलाय-खमलाय जानो हागौ। बबेखानि नोंथाङा नोंथांनि सिरि आखुजों गासैखौबो थि खालामनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।